ओमफ्राय नै जाम्बिना गानग्राया खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरलायखो होमबा जाम्बिया नै दिनै जाम्बिया देलायाबो मायाबो जानला मोनला नै जाम्बि देलाय माया भिडिअ बानायलाबायलायबाय ओमफ्राय दिनै मानि सायाव भिडिअ होमबा आङो नारजि ओंख्रि संलाबायनो नागिरदों ओमफ्राय दा बेखौनो आङो बानायनो नागिरदों ओमफ्राय दा नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय दाबो आंनि बे मर्डान ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होनो हागोन लोगोफोर आरो दा आङो माबाखौ नारजिनो बासिनो थाङो ओमफ्राय नै मोनसे ओरैबायदि हानो ओरैबायदि नायलांनोबा ओमफ्राय नै जाम्बिना गानग्राया जाम्बिया बिदिसो गानो नै बेलाय जारला जाबाय बायनोनो हाला मा खालायबावनो दे बिराद जारला जाबाय नै गोमोथिं अरसिबबाय नै एखेबारे नै बेहा हासुनायजों अरसिबबाय जाम्बिया बेबायदिसो गानो दे जाम्बिना नै ड्रेसा देलायबोथ' रोंखायाना जाम्बिफोरनि गानग्राया बिदिसो दे ओमफ्राय नै आङो दायोहाय नारजिखौ बासिनो नागिरबाय नै लोगोफोर ओमफ्राय बासिबायानो ओमफ्राय खानायदों खुनायदों थायोना ओमफ्राय खानायदों खुनायदों थाया दे फाननायफ्रा बिराद खानायदों खुनायदों ओमफ्राय बे आंनो फोराननाय जादोंना बे नारजिखौहाय लाबोनानै बायनानै आङो बिफाङैनो फानफैनायखौ बायनानै लाबोनानै आंनो फोरानदों दा मोनसेबो मैला गैया आरो खानायदों खुनायदों गैया दस्राफोरनि बायनानै लाबोबाथ' खानायदों खुनायदों जाजाखाया दे बासियाबा ओमफ्राय नै बेलाय नायलांदो नै बुहुद दिननि उनाव नारजि बेलाय आङो अमा एवगासिनो दं नै जि माबा गबाय मेजेम गबाय ओमफ्राय ओरैहाय नारजि रुदों नै नायलांदो ओमफ्राय नै कुकाराव होखादों आं गेब्लेखाबाय नै साजोब्बाय आङो दा अमाखौ एसे माबा होबावनानै आङो होनोसै आलासि फैदोंमोन मैयाहाय ओमफ्राय आलासिनो संनाय जायासै नारजि अमाखौ दा आङो दिनैसो संनाय जाबाय नै ओमफ्राय बारायखौ बावनानैनो मा खालामफ्लांदों जोङो दिनै अमा बेदर लाबोनाय उफाय गैया दा बेखौनो संला बायसामसै आङो जाबा दाजा जाम्बिना आङो नै दा नारजिखौ होसनबाय नै नारजि लिलाला जाबायहाय नै दुन्दिया ओमफ्राय दायोथ' ओंख्रिया मोनबाय नै आंना नारजि अमा बेदरा नै दुन्दिया गोलाव गोलाव थालाबायबाय नै रोदासो जाबाय नामाथाय ओमफ्राय नै ओंख्रियाथ' मोनबाय आङो नै ओमफ्राय ओंखाम जानो नागिरबाय नै बेदर हांनानै खाजि लगायबाय ओमफ्राय नारजि अमा बेदरानो बेदर दिनै ओमफ्राय आं जानायखौ देखायथ'ला दे लोगोफोर केमेरामेनबो गैया ओमफ्राय स्टेनाबो आंना एसे दुरबल जालांबायना ढिला जाबाय बेनिखायनो आं देखायथ'ला आं दा जाबाय थानोसै दे सनाफोर ओमफ्राय ओंखामाथ' जाखांबाय आं नै हारसिंसो जाम्बिया हारसिंसो जाखां लोंखां दा सुहैसै आं थोरसिखौ नै जाम्बि जानाय थोरसिया गंनैसोल' हारसिं जाबाय नालाय जानला मोनला जालाबायबाय आङो दा सुहैसै आं थोरसिखौ 哎呦我的妈！No no no no！ 有人。哎呦我的妈！
no, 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 no.